पानी मारो अच्छी से पूरा साफा करो। तुम लोग पिएगा हम लोग साफा करेंगे ना। साफा करते हो। पूरा गुफा में टंकी साफ कर रहा है वो लोग। पूरा साफा खालामो बिथांमोनानो माबाखौ श'रुमखौ नैबे बिथाङा बांसिन साफा खालामदों। पूरा अच्छे तरह साफा किया वो बंदा बहुत अच्छा जानता है वो। चल ना 3 फेस और 3 किलो 1 किलो 1.5 किलो 1.5 किलो क्या दाम जा रहा है बेसेबां दाम ले दाथ' फुराना रेटनि 13,000 माबायाव मानाय 12,000 मोनदों। पूरा खैला गुदुङाव खामानि मावनाय जाबायलै खैला गुदुङाव खामानि मावनाय जाबाय पूरा खैला जावनायनि इस तरह पानी आएगा ना ओवरफ्लो होगा तो जो ओवरफ्लो होगा तो यहाँ कुछ लगाना पड़ेगा तो नहीं तो क्या वहाँ उधर जो फ्री अंदर लगा दिया अंदर में नेट दिया है ना एक गोल वाला। अरे ऊपर नहीं मारता मारेगा सबको ब्लेसिंग नहीं है लाइट पूरा साफ हो गया अभी ढक्कन मारेगा जोर लगा के भैया मसाला दे दे हो गया। इधर देख तो इधर थोड़ा आएगा क्या नहीं इधर थोड़ा आएगा ना क्या हाँ उधर पड़ा वो कोना पड़ा था पीछे ठूस इधर का भी ठूस पूरा फिटिंग खालामगासिनो नै मेसिन फिटिं खालामगासिनो फिट खालामगासिनो जाजोबाखै दाबो बेयाव पाइप जरायबावनांगौ बेयाव जमा खालामग्रोनानैसो गोजौआव बोखोगोन आरो दै टेंखि बेयो मेसिन फिटिं खालामनाया जागासिनो नै सोलिगासिनो जाथारसै नैबे पाइपआ गोजौनिया नै ओरै गोजौआव थांसिगोन आरो गोजौआव होलांसिगोन बियो गोजौनि टेंखियाव आरो नैबेया दंखलनिफ्राय फैबाय बेनिफ्राय दंखलनिफ्राय फैनानै ओरै बे टेंखियाव हाबबाय डाबल मेसिन दंखलावबो मोनसे मेसिन बेयाव मोनसे मेसिन पूरा बेखौ जमा खालामग्रोगोन आरो बेनिफ्रायसो टेंखियाव हरगोन ओरै एकदम दंखलनिफ्राय फैबाय बेयो पूरा बिनिफ्राय थांबाय आरो टेंखियाव एब्रे मेब्रे पाइप होलांबाय बिनिफ्राय